मुंदांखा गेलेगिरि बिशाल बर' बेखौ जोंनि फरायसालिनि थाखोसेनि फरायसा फानजारि रामसियारिया बरायनाय जागोन फरायसालिनि जानानै। नोंनि सिनायथिखौ हो, मा खेला गेलेदोंमोन बेखौ खोन्था, बबे गेलेनायखौ देरहानायखौ खोन्था। खुलुमबाय, आंनि मुङा बिशाल बर'। आं थाखो 2 फरायो। आंनि फरायसालिनि मुङा हाथरखि फरायसालि। जोङो थांनाय एप्रिलनि 29 खालाराव जोङो गयाव थांदोंमोन बल गेलेनो। इउथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेसन अफ इन्डियानि दुलार स्टेडियामाव जों फुटबल गेलेदोंमोन, जेराव जोङो फार्स्ट दिनाखालि तामिलनाडुखौ 7 गलजों देरहादोंमोन आरो नैथि दिनाखालि जोङो महाराष्ट्रनिखौ 4 गलजों फेजेननानै हरदोंमोन। बेनिफ्राय जों दा इउथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेसन अफ इन्डियानिफ्राय मोनसे खेला लाबोनो नागिरदों। बे खेलायाव आन्डार 17 जागोन। बे खेलाया जागोन बारनायनि खारिजाबिन्दी अक्सिगुरि होननाय गामियाव। नेक्स्ट टारगेटआ मा? नेक्स्ट टारगेटआ जों जाबाय ISL मा? नों मा गेलेगोन बिनि उनाव एबारहाय? जोङो प्रिमियार लिग गेलेगोन। बबेयाव गेलेगोन? प्रिमियार लिगखौ जोङो फुटबलाव गेलेगोन। नों बोरै गेलेनो मोननाय एसे खोन्था, सोर लांदोंमोन? आंखौ आदा मिथिसारा लांदोंमोन आरो आदा मिथिसारानो हेल्प खालामदोंमोन। गिबियाव बबेयाव गेलेयोमोन नोङो? गिबियाव गामियाव गेलेयोमोन। क्लाब दंमोन नामा? क्लाबा दङ। दे जाबाय दे। थेंक्स। मुंदांखा गेलेगिरि बिशाल बर' बेखौ जोंनि फरायसालिनि थाखोसेनि फरायसा फानजारि रामसियारिया बरायनाय जागोन फरायसालिनि जानानै। नोंनि सिनायथिखौ हो, मा खेला गेलेदोंमोन बेखौ खोन्था, बबे गेलेनायखौ देरहानायखौ खोन्था। खुलुमबाय, आंनि मुङा बिशाल बर'। आं थाखो 2 फरायो। आंनि फरायसालिनि मुङा हाथरखि फरायसालि। जोङो थांनाय एप्रिलनि 29 खालाराव जोङो गयाव थांदोंमोन बल गेलेनो। इउथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेसन अफ इन्डियानि दुलार स्टेडियामाव जों फुटबल गेलेदोंमोन, जेराव जोङो फार्स्ट दिनाखालि तामिलनाडुखौ 7 गलजों देरहादोंमोन आरो नैथि दिनाखालि जोङो महाराष्ट्रनिखौ 4 गलजों फेजेननानै हरदोंमोन। बेनिफ्राय जों दा इउथ स्पर्ट डेभेलपमेन्ट फेडारेसन अफ इन्डियानिफ्राय मोनसे खेला लाबोनो नागिरदों। बे खेलायाव आन्डार 17 जागोन। बे खेलाया जागोन बारनायनि खारिजाबिन्दी अक्सिगुरि होननाय गामियाव। नेक्स्ट टारगेटआ मा? नेक्स्ट टारगेटआ जों जाबाय ISL मा? नों मा गेलेगोन बिनि उनाव एबारहाय? जोङो प्रिमियार लिग गेलेगोन। बबेयाव गेलेगोन? प्रिमियार लिगखौ जोङो फुटबलाव गेलेगोन। नों बोरै गेलेनो मोननाय एसे खोन्था, सोर लांदोंमोन? आंखौ आदा मिथिसारा लांदोंमोन आरो आदा मिथिसारानो हेल्प खालामदोंमोन। गिबियाव बबेयाव गेलेयोमोन नोङो? गिबियाव गामियाव गेलेयोमोन। क्लाब दंमोन नामा? क्लाबा दङ। दे जाबाय दे। थेंक्स।